हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि एनिता दैमारि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय दिनैनि थाखाय मोजां खौरां बेनो जाहैबाय जोंनि बर'नि बिग्रायारि NLFB बि बाथाजों लोगोसे माखासे केडारफोरा सारेन्डार लानो फैसिगोन होननानै जों खोनानो मोन्दों बे सारेन्डार लानो फैनाय जायगाया जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाद होननाय ओनसोलनि लालपानि होननाय मोनसे आउटपस्टनि आन्डाराव थानाय सिकारिदां होननाय गामियाव माने बिथांमोना सारेन्डार लानो फैसिगोन होननानै जों खोनानो मोन्दों जोंनि थाखाय मानि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुङोब्ला मानो होनब्ला जोंनि माखासे नङै NLFB नङै सेंग्रा सिख्लाफोराबो हमजानो गोनां जादोंमोन सासपेक्टआव बुजानो गोनां जादों जियाल जानो गोनां जादों माखासे आरो माखासेफोरा सानसे साननै बेबायदिनो लकआपआव सोनानै दोनजानो गोनां जादों आरो माखासेफोराथ' दासिमबो माने जियालाव सोनानै दोनजानो गोनां जादों आरो जों आसा खालामदों बिथांमोना बेबायदि सारेन्डार लाखांनायनि उनाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि हमजानो गोनां जानाय नंला बेबायदि बुजानो गोनां जानाय नंला जों बेखौ आसा फारिदों आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सार लोगोसे BJPनि माखासे लिडारफोरखौ फैगोन होननानै खोनादों थुदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो हानायमानिखौ देखायनो नाजालांनोसै थुदो बिदिब्ला सानै साथामल' फैबाय नामा? 걔네들 왔는데 안 그렇게 응? 가래 풀렸어. Welcome. Tricense, posis tricense los levaron. Tricense मोनफैजोब्बाय
दायो लालपानि आउटपस्टआव लांनाय जासिगोन फैजेननायखौबा खेबनो मोजाङैनो मोनबाय आंनो हरलाय थांलांबाय नोङो आं गोजाननिफ्रायनो मा गारियाव थिखांखो दायो थानायाव दोङो गोबां मानसि जुथुमदों गोबां रायजोफोरबो दोङो एसे हायदो थांबावनोसै सिङाव थांनो मोनला माथो जों ভাল লাগিছে কি ক'ব অভিজ্ঞতা
অভিজ্ঞতা মানে কি এতিয়া বড়ো ৰাইজে মাতিছে আহ্বান জনাইছে তাৰ কাৰণে মানে